रुपेश देवबर्मा आनी गामि खा उदयपुर बन्दुवाल छात्राफां बाराव आं ताबुक दिल्ली यूनिवर्सिटी of पढ़ी थर्ड ईयर आनी फैमिली वो जों टोटल 7 मेंबर्स आनी आमा आनी बाबू जों 5 siblings आनी बाई गथाम आं चलामासा गिता आनी बुरी मनाय मासा मुख्य आनी बाबू मीतन किसा किसा तामु के बावल गान कीर्तन गान रचाब आं बुकिसा मिसा बाबू बा रुपेश न किसा जागो मानो आइन बागु बनो रचाब ननि आं बुझा कथा पर मुखनै आनो सपोर्ट खायो पर गृहिणी रसा मुंगना चाहता आनो जे जगह पर चामुंगनी पुनु सामुंगना खांखे बरं हेल्प खायो बरं आनो बस कांगन थांगा बागै लो वाइसु आं चिनि नखुमनि जे फान्तो बारि गायजाक मानि आ जगह फान्तो रं खागै आं चिनि फेमिलि नो जांचु बाउ अब फालतानि रग बाबु मार्केट को लांग थांगा के अब नां खागै नै बाबु नो रहौ के बन आं चु बाउ वाइसु बाबु बाई सॉन्ग आनी मनाई सॉन्ग बरं आनी रेचा मुंगनो नुगै नाय YouTube रगा रेचा माना नुगै आं सिलेक्ट मा नुगै नाय बरं बेलेखानो खातों थमजाक बेलेखानो खातों खाजां लायजाक जिनि नगो आं बाबा ताबु रुपेश गेना वो क्लास 4 থেকে वो माने गान निजे निजे रचा वो माने मतानि गान रचा वो के परे के बोन क्लास 6 सो हका नवोदय वो एडमिशन खा के परुया पनि वो 12 पास नि थांगा न दिल्ली यूनिवर्सिटी वो तिनि खा चिनी बरंनि जे तिप्रा आइडल नि जे सेंगमानि आबो खूब काहामनो सराय रंनो उत्साह रु सराय खने रो दारा हाबुं गुना तिबु गुना क्लाइ जंगने रंनो बरंनो इरो सहितु उनानि बागै जे तक चिनी टीटीएडीसी जे काम काहाम तांगमानि आबो नां हामबाय जानगो ताई जारा रसाब दंनाय रो त्रिपुरा आइडल बरबो आस्ते आस्ते आगो फैन जों हाइन बगै आं बरनो खाखा दाम गेबन मनाके नवोदय हस्टेल दङ बर साजारि दङ काहामके रसाब दि आमा बाबु उदाला सादि हाइरो सावता तेते फाइनल लगो जाते काहामके रसानानि बागै बन बाय सरो बन कुमै सरो जता आं टप 7 गावैने बेलेनो खातों थुजा आं टप 7 कामा बरे आं किसा कन्फिडेंट होनजा आं खाखै आं गायसे कुनु पोजिशनाव मानि माननाय होननाय आनी प्रेक्टिस तो काहामनो चलि दंगो काहामखनो प्रेक्टिस खाइ दंगो सार संगाने जे गान रखमानि आब्रानो काहामखनो प्रेक्टिस खाइ दंगो मुसा तगरजा मोंतां सानमेगे सिलेक्ट खाइजेखा बोलं बिसिं तै गाति वो थांगो आशुद्ध नाय थंबा बोलं बिसिं तै गाति वो Shana share, oh, which